आय' उबुल सार आयौ सोमखोर सार थुस बिसिबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय माबोरै दं नोंलाय आंनिखौ दोनथ'दो सार आंना खानाया जोबोर गोलाव खिथानानै फोजोबनो हानाय नङा नों माबोरै दं आरो इसिबां गोबाव लोगो मोनै नुयिनि जाहोना मा आं बिराद मोजाङैनो दङ सोमखोर सार ओमफ्राय आंखौ लोगो मोनै नुयिनि जाहोना जाबाय मा आं आर्मियाव साख्रि मोनबाय दायो पस्टिंआ काश्मीराव आरे कंग्रेचुलेसन्स ओमफ्राय बेवहायलाय माथो खालामनो थाखाय नोंलाय हारसिंलाय ए बेयाव आं बेयाव मेदामखौ नेफैदोंब्रा सार बुवा साख्रिजों लोगोसे मेदाम बबाय होमब्ला माथो होनबावनो सोमखोर सार आजिखालिनि हिनजावफ्रा महर मोखां गोसोजों संसार जाला साख्रिआवला कन्ट्रेक्टर थाखा गोनांखौल' नांसिगौ मानसिया बोरायबाबो जागोन नाथाय थाखा फैसा गोनां साख्रिआवला नांथारगौ बे आंनि बाथ्राखौ खोनाब्ला सोरबा सोरबा हिनजाव सिख्लाफ्रा दायसो जागोन सार नाथाय बे बाथ्राया सैथोथार आंनावबो बेनि एक्सपिरियेन्स दंब्रा उबुल सार हनै मेदामा फैबायानो नोंना ओइ सार माखौ नायगोमोखो नोंलाय आंनिखौनो गावनिसो नंखौ नामाखो नोंलाय सार बिदि नङा सार मानि बोथोरा सोलायबाय आंनियाबो नोंनि जानो बारा सम नांला नोंनि बाथ्राखौ बुजियासैलै आं सार दासिमबो माथो गोथौ गोथौ बाथ्रा बुंनायखौ गारा नोंलाय आबुल थौदो थांसै थांगोनब्रा जिउ नै बेयो आंनि उन्दैनि लोगो सोमखोर बिसिबांबा गोबाव जाबायमोन लोगो मोनैया दिनैसो लोगो मोनदों सिनायथिखौ उनाव होब्लाबो जागोन दा सार आं थांग्रोनोसै दा लेट जागोन रब्रा सार अफिसखौ ना फैखानानै मानि लेट जाबावनांगौ जाखो ना मेदामनि ओंखाम खुरनाय जानो लुबैनाया हामथारला बिदि नङा सार आं मेदामनि ओंखाम खुरनाय मोनजायैया गोबां दान जाबोबाय दायो आं गोसो जाब्ला हारसिं खुरना जायो आरो गोसो गैयाबा जायालाबानो थायो थाथ'दो सार ओइ सार रथ'ब्रा ओमफ्राय आं दिनैसिम नोंनि मेदामनि मोखांबो नुफेराखै नोंनि हाबानि दिनावनो आंहा ट्रेनिंआव थांनांबाय ओमफ्राय मेदामा मोजाङै दङ दा बे मोजाङै दंना गैया आं बेखौ डाइरेक्टलि बुंनो रोंला सार इनडाइरेक्टलि बुङोब्ला आंनिब्ला बियो मोजाङैनो दं आं नोंनि खोथाफोरखौबाथाय गोदोनिफ्रायनो बुजिनो नागिरालै सार फिदिं फिदा जेबो नङा सार आं उनाव सम लाना खिथागोन दायो बे समा बे बाथ्राखौ खिथानो थाखाय बारा मोजां नङा खाफाला दिनै जेरै हास्थायदोंमोन बिदिनो जाबाय गोबां हमथानानै दावगाबोदोंमोन थेवबो गालिनबाय सोरबा सन्देहजों फोथायनायखौ सिफायलांबाय सोरबा गोसोआव दुखु होलांबाय थेवबो मानसिफ्रा आंनिनो गोरोन्थि सानो दायो आङो मेगनाव मोदै लानानै मोनसे हरखौ नेना थायो जाय हरा सोरांनो रोङा जुदि दिनैनि बे हरानो सोरनिबा थाखाय जोबथा हर जायोब्ला अब्ला नोंनि अख्रा गोसो जोंगा मागा महरखौ लाना मा खालामनो बहा थांनो सोरनो दिन्थिनो नों मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों सार आं हमनोनो हायासै जाहोना मा जुदि सोरजोंबा मोजां मोनलायनानै हाबा जानाया गोरोन्थि अब्ला हाबा जानानै सोरजोंबा मोजां मोनलायनायाबोथ' गोरोन्थि हाबाखौ बैबायदि मानसिजों दाखालाम जाय मानसिया हाबानि उनावबो नोंनि अनगा थानो हायो नाथाय बेबायदिजोंसो खालाम जाय हाबानि उनावबो नोंनि अनगा थानो हाया थादो सार आं थांसै मा जाखो आगै मानो गाबफैखो मा जादों आगै मानो गाबदों बेनो जादों आब'आ जायखौ आं सिमाङावबो सानाखैमोन माने आं बुजियासै आगै सिमाया दिनै आंनि उन्दैनि लोगो आबुलजों मोजां मोनलायोनो मा औ आब'
बियो थार दिनै आंनि बुंनाय रावा आंनि हिन्जावनि थाखाय सावदा जाथों नाथाय दिनै आंनि मेगनाव मोदै बोहैनायनि फिथाइया आंनि अनगा जिउआव माब्लाबाबो खुसि थानो हानाय नङा बे आं दिनै सिरि बेनि थाखायसो थायो मानोना आं दिनै गुबुनफोरबायदि नंखाय बुंनानै गावखौ मोजां दिन्थिनो साना सोरनिबा थाखाय गावनि थांनानै थानांगौ लामाखौ खोमानानै दालाङै जेंनाजों जुजि अब्लासो सानसे गोजोननाय आरो मोजां दिन फैगोन नंखाया मालाबाबो देरहानो हाया मोजां दिन आरो गोजोननाय नेयै समा बारलांगासिनो अननायनि स्राङाव मानो दुखुनि खोमसि फैयो जायखौ जों बांसिन अनो हास्थायो बेनोसो गाबो बियो जुदि आंनि खाफालाव गैखायामोनब्ला अब्ला इसोरा बेफोरबायदि मानसिजों मानो लोगो मोनहोयो दिनै नोङो आंनि गोसोखौ सिफायनानै नोंबो गोजोनै थानो हानाय नङा आरो आं बायदि जिउआव अनग्राबो मोननाय नङा दानि जुगाव सोर गावनि गोसोआव जायगा होफेरबावखो आगै बिफाङाबो गावनि गोरान बिलाइखौ गावनिफ्राय सिरिहोयो मानसियाबो जेब्ला थोनाय मोनो अब्ला गासैखौबो बावलांजोबो जिउआव अननाया माबायदि बैबायदि मानसिनाव सों जाय गोसो गोरबो सिफाय जाखांनायनि उनावबो नेनानै थायो जेब्ला गोसोआ बायो अब्ला जेबो सोदोब जाया बेनि गेजेराव सोरबा गोसो बायदि बावना थानो हायो नाथाय सोरबाया बावनोनो हाया साननैसो नोंखौ खुसि नुनानै गोसोखौ गोजोननाय मोनदोंमोन नाथाय दिनै बेफोरबायदि खोथा खोनाफिनगोन नोंखौ बेफोरबायदि हालोदाव नुगोन होनना आं मालाबाबो सानाखैमोन जाय दिनै आखाइनि रेखायाव गैखायामोन जिउआ बबेजों सौदाव होबाय दिनै आं नोंखौ लोगो मोननायनि सिगां थैनानै थाङोमोनब्ला बेफोरबायदि दुखु जानाय नङामोन दिनै आं माबायदि थासारियाव दं बेहा बेनि जेबो उदिस गैया जायखौ आं गावनिफ्राय बांसिन अनोमोन फोथायोमोन बांद्राय खुसि थानाया मानसिनि थाखाय बारा मोजां नङा बे संसाराव मानसिफ्रा जेब्लायबो गेवलांनाय बिबारखौ सिगांग्रोखायो खामग्लि जानानै नाय खनसे सोरनिबा अननायाव अब्ला मोनथिगोन जे नेनाय आरो हास्थायनाया मा जुदि खामग्लि जायालाबानो अननायखौ ओरैनो मोनो अब्ला माबोरै मोनथिनो जे अननाया मा सिमा आं दिनै नोंखौ बे जायगायाव मानो लिंबोदों मिथिगौ ना नों खिथायाबा माबोरै मिथिगोन आं जेनेबा आं न'आव आइ आफाजों रायलायदोंमोन आंहा बे मास जोबबानो डिउटियाव थांफिननांसिगोन बेनिखायनो आं डिउटियाव थांनायनि सिगां आं नोंखौ हाबा खालामनो सानदोंमोन नोंस्रानि न'खरानो जेबो उसुबिदा गैयाबा आंहाबो जेबो उसुबिदा गैया आंनो नोंनि फिननायखौसो नांखागौमोन ओमफ्राय मा न'आव थांफिनसै नामा थांफिन जासिगोन आं उदै सानाय मोनबाय थादों मा जादोंथाय माथो जानानै उदै सालायखो आं जेबोखौनो जायाखैमोन जानायालाय मानो साखोथाय थौ थांसै बिदिब्ला मुलिफोर लानानै थांनोसै हेलौ माहाय दं सोमखो सार आं न'आवनो दं आदसा अफिसाव थाङाखै नामा दिनै आं देहाखौ लोरबां मोननायखाय दिनै थाङासैलै सार फै सार होमबा आं नोंनो मोनसे खोथा खिन्थानानैहाय नोंनि लोरबां देहाखौ गोख्रों मोनहोनि
मेडामखौ लाबफा। हाब मा खोथालै सार लोरबां देहाखौ गोख्रों मोनगुलायनाय मेडामा न'आव गैयालै सार बहाबा थांदों सोर सोरथो दं फनावनो गासिबो सोंजोबनोसै नोङो दा सहैबा माखौ सोंगोन नोङो थाब फैदो दे जागोन दे सार थांनि दे फै बेखौ लिंहराबा जायामोन होनबा? हा नोंहालाय माथो जाखो जाम्बि बेयो आंनि क्लास फ्रेन्ड गोसो जायोब्ला जोंनि हाबानि खोथाखौ बेनो आङो फनावबो खिथाहरनो हायोमोन नाथाय आङो बेनो खाथियावसो खिथागोन खाथियाव खिथानानै रेगा आलदा जायो जाम्बिलाय मा खोथामोन सार आं एसे थाब थांफिननांगोन न'आव जाबायना फैग्रोमोना सोंनानै थांफिनसिबो आरो नोङो आदसा नोङो मोनसे खोथा खिथालाय जों सानैखौ नुयोब्ला नों मानो मोखां सोम सोम जायो बिदि जेबो गैया सार मानि बायदिसिना गोसोखांफ्लाङो आं माने नोंनि मेडामजों आंनि मेडामजों महरा एखे नालाय नंगौ नामा सार नाथाय आंनि सिमाया नोंनि मेडामनिफ्राय साबसिन होनना आं सानो नोंनिया नोंनि थाखाय साबसिन आंनि थाखाय साबसिन सार मानोना गाव गावनिया जेब्लायबो साबसिन जायो फैलायबाय उल्थां फाल्थां जालायबाय ओमफ्राय नै सार आंनि लेंहरनायनि जाहोना गाबोनहाय सिमा आरो आंनि हाबा नों फैथारनांगोन अ हेल' सार बाव गोमोखो बेनो जाबाय खुसि जानो नागारै माबा गोमोबायसो आरो नोंहालाय मा उल्था जानानै थाखो कंग्रेचुलेसन सार सानैखौबो नाथाय आं हाबायाव थांनो हानाय नङा मानोना अफिसाव गोबां खामानि गोग्लैसोनानै दं बेनो जाबाय गावखौ खुसि खालामनो लेंहरनाया आंखौसो उल्था दुखु खालामफिनबाय रसा दसे हारसिं कल जुदि आंखौ मुगैनोब्ला गासै गोसो गोरबो होननानै मुगै सिमा जेन' आं थैनानै थाङोब्ला जेन' नोंनि मेगननिफ्राय मोदै बोहैयै बायदि नाथाय दिनै नोङो आंनि अनगाबो थानो सोलोंबाय दिनै आं बे बेलायाव बारा खोथा बुंनो गोसो गैया जाहोना आंहा बेबायदि खोथाखौ बुंनो समाया मानोना आं सासे हाबा जाखानाय गोबां सम बारलांबाय दिनै खबसे ओंखाम खुसि जानो हायाखै मेगनाव उन्दुनो ओंखारनाय दंमोन नाथाय उन्दुलांनो हायाखै सरि सोमखोर सार आरजों कलमोन सिमा नों मा जाबाय थादों सोमखोरजों जेबो रायलायखै नामा नों जेबो नङा माने देहाखौ मोजां मोनाखै आं बेनि थाखायनो रायलायाखै आं जेबो नङा सार मानोना मोनसे समाव आंबो सासे सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन आखायाव बिबार लानानै बेखौ नेदोंमोन गोरोन्थिया आंनिसोमोन मानोना आं बेखौ मोजां मोनदोंमोन माने नङा सार आं नोंखौ मा बुंनो साननानैसो बुंदोंमोन बियो आंखौ जेब्लायबो बुङोमोन गावनि खालामनानैसो गारगोन होनना दिनै बियो बेखौनो खालाममारबाय आंखौ गावनि खालामना गारनानै थांमारबाय बोथोराथ' जेब्लायबो गावनि बोथोरावसो सोलायो नाथाय मानसिनि गोसोआ जिखुनु समावनो सोलायो नागारनानै बैबायदि मानसियासो थाङो जायखौ नोङो गावनिफ्रायबो बांसिन अनो फोथायो नागारनानै थांग्रा बेखौ नों मा मिथिनो जे मोजां मोननाय फोथायनायाव माबायदि खामग्लिनाय दङ ना थांना थानो हायो ना थैनो हायो जिउजों खालि सुथुरल' जायो जेब्ला गावनि खालामना नागारना थांजायो आदसा सार आं नोंनि बे कनसेप्टखौ हमनोनो हायासै आरो बुजियासै इसिबां गोथौ गोथौ बाथ्रा बुङो साख्रिखौ दोननानै फिल्मफोरनि स्ट'रिफोर लिरबा मा जायो नोंलाय जिउआ जुदि थांनानै थायोब्ला जेब्लायबो नोंखौनो गोसोखांगोन जेब्ला नोंखौ गोसोखांनो रोंनाय नङा अब्ला सानबानो जाबाय आं थैबाय होनना आदसा सार आं थांगासिनो नामा नोंसोर दा फैदो जागोन दे सार